गोदान सरकार बिटिआरनोबो सीएम प्रमद बर'नोबो होनाय जादोंमोन नोंसोर थैनायबाबो गोथांबाबो थैनाय थै गासैनि मुंखौ लानानै फै होनना बुंनायखाय जों लाबोदोंमोन बेयावनो जै बर' हारि खौसे जानानै न बर'लेण्ड न रेस्ट डिवाइड आसाम 50-50 होननायफ्राव बिदिनो बर' मेथाइ रोजाबबोबाय खुगायावल' जों खौसे गोसोआ गुबुन फारसे जोंहाबो बर'आ बेखायनो ट्राइबेल होनजादों नामाथाय जे गावनिखौ गारनानै मालायनिसो गुरुत्व होसिनो बे मोजां समखौ होनायनि थाखाय दा नोंथांनि सोंनाय बायदियै आङो फाउन्डार माबा नेहाथारिमोन बारग' नेहाथारि अल बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि दा फैयै फैयै आंनि मावनाय समावबो दावराव दावसिबो जादोंमोन बे समाव आं बारग'लांबाय बे समाव जों मोजाङै मावनो हायाखिसै दा नैबे मोनसे बाथ्राया जोंनि बर'नि गेजेराव नुबोदों जोंनो दिनैसिम बोराय बोलायबाय मेथाइ रोजाबै रोजाबै बर'नि गेजेराव माबा मोनसे गोदान सरकार फैयोबा बिथांमोनाबो अमुक सुबिदा दङ मेथाइ खनगिरिफोरनि सायाव मुख होगोन थमुक होगोन होननाय दिनैसिम जोङो रावबो आर्टिस्ट सासेनि बिदि थांना थानायनि राहाखौ होनायखौ जों नुनो मोनाखै दिनैसिम माखासे आर्टिस्टफ्रा थैलांबाय सोरबाफ्रा नोरजिया जानानै दङ बेमार आजाराव गोग्लैसोनानै दङ आंबो दा बे बिथिङाव बुंनो थाङोब्ला आं गावबो आर्टिस्टफोरनि गेजेराव गैजारोङै होननानै बुंजायो नाथाय दा जोंहा दहाय एसे आगोलाव नेहाथारि बिथां बसुमतारिया बुंलांनाय बायदि जों माखासे सुबिदाफोरखौ बिटिआर गभर्नमेन्ट गोदान गभर्नमेन्टआ गासै माबाखौनो नायलांगोन होनना बुंनाय बायदिखाय जोङो बिथांमोननावबो मेमरेन्डाम होदोंमोन सिनियर आर्टिस्टफोरनो 2 लाख खरि आरो एसे मिडियाम माबा मिडिल सिनियरफोरनो 1.5 लाख आरो एसे जुनियरफोरनो 1 लाख खरि बिदि बोसोराव खेबसे होनो थाखाय जोङो थांना थानायनि एसेब्लाबो अनसुंथाइ होनो थाखाय जोङो मेमरेन्डाम होनाय जादोंमोन लोगोसे बर' साहित्य सभायावबो बर' थुनलाइनि जेब्ला जथुमा फैयो बहाय जोंखौ बर' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय जोंनि 10 जन खमसे खम गायकखौ मेथाइ खनगिरिफोरखौ थुनलाइ आफादनि कनफारेन्सफोराव हारिमु आयदाफोराव बाहागो लानो बा मेथाइ खननो सुबिदा होनांगौ होननानै मेमरेन्डाम होदोंमोन नाथाय जागोन होननानै थुनलाइनि आफादगिरि बा नेहाथारि बिथांमोना खुनु रेसपन्स होआखिसै दा बुंनाय बायदि जायो तामुलपुराव जानानै थांबाय बे समावबो जोङो होदोंमोन नाथाय जों बे मेमरेन्डामखौ होनायावनो बिथांमोना जों रायज्लायगोन र' होननानै जोंखौ लिङालाबासिनो गुबुननि फरेनार बायदिखौसो लिंहरनानै बिसोरनो लाख लाख थाखा होनाय नुबाय दा दिनै जोङो सरकारनाव बै सम बारायनायनि खेथ्रआवबो बे समाव फाउन्डार नेहाथारि गलक ब्रह्म दंमोन जोंबो दंमोन टिभि माबायाव पिकि सेंसन दंमोन ओमफ्राय रेडिअ जों एसके लानथांगा दंमोन बे समाव जों मेमरेन्डाम होदोंमोन टाइमखौ 30 मिनिट्सनिफ्राय जोंनो 40 मिनिट्ससिम हाया नामा बारायनो बा आरो टिभियावबो होदोंमोन जों 1 घन्टा बर'नि थाखाय एक्सट्रा हो होननानै नाथाय जोंखौ बुंबाय पिकि सेंसना जे नोंथांमोनाथ' गायकसो नोंथांमोननि थाखाय रायजोफ्रा खोनासंनो बारा समफोरा खोनासंनो गोसो दंना गैया बर'फोरनि संगठनफ्रा बर'नि माखासे संगठनफ्रा एबसुआनो जा बर' साहित्य सभायानो जा दिनैसिम जोंनियाव मेमरेन्डाम गोग्लैयाखै नोंथांमोनानो रेडिअ आर्टिस्टफ्रानो फार्स्ट होननानै बुंदों जोंखौ लोगोनो जोंहा आलादा सेक्सन जानांगौमोन आरो मोननायनिबो जिहेथु राइट दङमोन दा बे राइटखौनो दिनैसिम माखासे मानाव गेदेरफोर दङ दैदेनगिरिफोर दङ गेदेर लिडारफोर दङ दा बिथांमोनानो बुङाब्ला जों बार बुंनानैबो जोङो खेबसे नांलायनायानो जादोंमोन नोंसोराथ' बहु दिगार गैया थमुक गैया अमुक गैया होननानै नोंसोर मेथाइ खनगिरिसो नोंथांमोना मानो टाइमखौ बारायनांगौ बेखिनि टाइमा थिग नङा नामा नोंसिनि थाखाय 30 मिनिट्सआ थेवबो जोङो जुदि
गुबुन हारिफोरनिया जुदि 24 घन्टा जुदि सालायनो हागोबा जोंनो 12 घन्टा हो, बिसोरनो 12 घन्टा होयोबा जोंनो 6 घन्टाखौनो हो, बिदि खालामदोंमोन। नाथाय बे दिनै जाफुङाखिसै। जोंनि माखासे सरकार जाबाय, दा गोदान रायजो मोननायनि उनाव गुबुन गुबुन पार्टिनि गुबुन गुबुन हारिमु आयदानि कालचार मिनिस्टारफोर फैबाय, बिथांमोनाबो दिनै एसेबो साना। दिनै क'क्राझारनि रेडिअ सेन्टाराबो थैहां जाबाय, गुवाहाटियावबो थैहां जाबाय, आर्टिस्टफोरा खुनु भेलुआनो गैला टिभि आरो दा बुंनो थाङोबा नों फंबायखौ बुंनाय बायदि जायो, नोंथाङाबो दिनै रेडिअ'आवबो टिभियावबो केजुवेल एनाउन्स खालामबोदोंमोन आरो बर'नि थाखायनो माखासे नांबोदोंमोन। माखासे हिस्ट'रिफोरखौ उन सिगां हिस्ट'रिफोरखौ नोंबो मिथिगौ। दा बे हिसाबै जों गले गले थांदोंमोन, नाथाय गिदिर गिदिर लिडारफ्रानो जेबोखौनो बुङा, मात्र जोंनो सुबिदा होदों, उमुक होदों, जों मा मावाखै थमुक मावाखै बेखौल'सो। दा दिनैसिम जुदि मेथाइ खनगिरिफ्रा बोरायबाय बुरैबाय, बोरायलांबाय, सोरबा फैनो हायाखै, दिनैसिम जायफ्रा एसे देहा मोजां बेफोर फैनो हादों। जों बबाव दङ, जोंहा गोदान सरकार बिटिआरनोबो CM प्रमद बर'नोबो होनाय जादोंमोन। नोंसोरो थैनायबाबो गोथांबाबो थैनाय गासैनि मुंखौ लानानै फै होनना बुंनायखाय जों लाबोदोंमोन। दा नै जोंहा बिथां नेहाथारिया बुंनाय बायदि जोङो 350 जोननि लिस्टखौ होदोंमोन। दा बिसोरो जों गेजेर गेजेर लोगो हमबाय, बेबो गेजेरनो 10 बारनि उनावसो जोङो खेबसे लोगो हमजादों। बेयावबो दा आं गले गले फन खालामो, जिहेथु जोंबो खस्थ' खालामनानै कन्ट्रिबिउसन मा होदों होआखै मिथिया, जेरावनो आन्दलन खालामदों बेवहायनो गाख्रबदों, जेराव बेयावनो जै बर' हारि खौसे जानानै न' बर'लेण्ड नर्थ इस्ट डिभाइड आसाम 50-50 होननायफ्राव बिदिनो बर' मेथाइ रोजाबबोबाय। दिनै गायकफोरा बर'नि गेजेराव थारमाने खुनु भेलु गैला, मेथाइ खनगिरिफोरा रेडिअ आरो बे जानायनिबो दा खारनफोरा मा जाबाय, डिजिटेल मुगा जाजोब्बाय, इउटिउबार माबा जाहैबाय, इउटिउबाव होनो फेसबुकाव नुयो, दा फेसबुकाव नुनाय टिभिफ्राबो थैलांनो हमबाय गायकफ्रा। दा बेखायनो रावखौबो गुरुत्थ' होला। दा बे बिथिङाव जोंनो थांना थानायनि थाखाय गोदान सरकारनोबो, आसाम सरकारनावबो जोङो होदोंमोन, जोंनो प्रत्येक बोसोराव आसाम सरकारा बर' साइडनिफ्राय 10 जन पेन्सन होनायनि थाखाय बे मेम'रेन्डामखौ जोङो थ्रु बिटिआर सरकारनिफ्रायबो होदोंमोन। दा बिसोरो बेसेबां मा खामानि मावदों मिथिया, जोङो नायबाय थादों होननानै बुंदों आरो। बेथ' दुखुनांथाव, टिभिफ्रावबो नुदों, नेसनेल टिभिफ्रावबो खायफा दिल्लीयाव मोसाहैदों, बागुरुम्बाफोरखौ बिदिनो जोंनि बर'नि बैसागुफोरखौबो बिदिनो बिकृत खालामनानै। दा गिबियावनो आं बुंनो लुबैदों, जोंनि माखासे आर'नाइनि जेसेबां आगर दंमोन, आर'नाइफोरखौबो हारसाफोरनि बिहु मोसानायफ्राव गावसोरनि गामसाफ्राव एरनानै लाहैजोब्बाय। आरो जोंनाबो मोनसे माबा दङ, जोंहाबो बर'आ बेखायनो ट्राइबेल होनजादों नामाथाय, जे गावनिखौ गारनानै मालायनिसो गुरुत्थ' होसिनो। दा जों थानानैबो मालायनिखौ मानो गुरुत्थ' होनांगौ बिदि बुंब्लाबो दाय जायो। माखासे दा खायफा प्रडिउसारफोरा दिनै गोदान मेथाइ दिहुनदों केसेटफोराव, मोजां जाया, दिनै मोसानायाबो मोजां होननानै जेनेबा जुबिन गार्गमोनखौनो बुं, बिथांमोना जेसेबां बर' मेथाइ रोजाबदों मोनसेबो पारफेक्ट नङा प्रनाउन्सियेसनफोरा। आं बे खेथ्रआव आं बेसेबां मोजां रोजाबनो हायो आं बेसे मोजां मिथिया, खिन्थु आङो वर्डिंआव बिराद स्ट्रिक्ट आरो आङो जानला मानलाखौबो आं मोजां मोना। ओंखायनो जुबिननि जेसेबां मेथाइ रोजाबदों, न' डाउट जुबिननि भुल गैया बेयाव, जुबिना गुबुन हारिनि रोजाबनाय बेखौ मोजाङै रोजाबलांदों, खिन्थु प्रनाउन्सियेसनखौ जों फोरोंना होनांगौ। नै बिदिसो उमुगदों, सोरबा मोजांनि जायगायाव मोजां होनदों, बेखौनो जोंबो बिराद आखाइ खबदों, बर'नि बे गुबुन हारियानो एफा मोजां रोजाबनो हादों होननानै दा बादल'बायदों। बे बिथिङाव जों सिनसियार जानांगौ। जोंनि हारिमु माबाफोरखौ दिनै गुबुन हारिफ्राबो जोंखौ सुबिदा लानानैनो जोङो ट्राइबेलाव हाबनो नागिरबाय थादों। दा बुङाब्लाबो बुंनो गोनां जायो, दा राजबंसिफ्रानो बुं, गुबुन आसामिसफ्रानो
बिसोरबो एसटि नागिरबाय थादों जोंनि हारिमु माखासेखौ लाना थांबाय जोंनि आर'नाइखौ लांबाय बैसागो फालि होननायखौ लाना जों होजेनदोंमोन जोंनि गामियावनो जों बैसागु जाजेननायाव जोङो गामसा फालि फिसा फिसा दानानै होदोंमोन एक्सुअलि बैसागु फालि होननाय मेथाइआवनो दङ बोसोर गोदाननि बैसागु बोथोरनि हांमा हांसानि फालि गांसेखौनो लादोहाय आदा लाबोदों होननानै बेफोरबायदि रोजाबनाय मेथाइ दिनै गैला दा ओंखायनो डाइरेक्ट बैसागु आंनि मथेबा बैसागोफ्राव आर'नाइ होनायखौबो आंनि मथेबा आं बाजायो आरो बैसागु फालिखौसो होनांगौ बैसागो फालि होननानै एक्सट्रा जोंना दानाय दंखायोमोन ओंखायनो मेथाइआवबो दङमोन बैसागो फालि लाबोदों आदा नोंनो होनो होननानै बिदि दंमोन आर'नाइ नङा बार आंनि मथे आरो दा आगोलाव बे बैसागु फालिखौसो होयोमोन बे आर'नाइखौथ' जों 26 जोंनि सेफ गार्ड मोनसे एकदम रक्षा कवच दावहा समाव जोंनि बर' हिन्जावफ्रा दानानै बेखौ हरनायसोमोन दावहारुफोरनो दा आर'नाइनि सनमाना बेलेग आरो बैसागु फालिया बेलेग दा नाथाय बैसागु फालियावनो बैसागु बोथोरावनो जा मिथिं दावथिङावनो जा मायबा मोनसेयावनो जा आर'नाइ बैसागु फालिया गोमाबाय फरेनारफोर फैदों बेयाव मन्त्रि एमएलएफोरबो दङ जोंना बे मोजां जागोन खोमा होनना नेसनेल डेन्स होनानै बागुरुम्बाखौ जा मोजाङै मोसाबाय फरेनारफोरा गुरुत्त'खौनो साहा लोंनाय धाम धुम लोंगासिनो जेला बैसोरनि सर'नियाफोरनि मोसाबाय ना गुरनाय मोसाबाय अब्ला केमेरा लानाय माबा लानाय बेसो अरिजिन बिदि होननानै बे खालि जोंनि हारिखौ एसे आं लाजिनाय बायदि मोनदों आरो जों दिनै बिसोरनियासो मोजां जाना थाहैबाय आरो जोंनिया मा जाना थाखो बेखायनो जोङो दिनैसिम जोंबो मेथाइनि बिथिङाव मोसाखावरिफ्रा मोसानायखौ मोजाङै गुरुत्त' होनांगौ बे बिथिङाव बिकृतनिफ्राय जाहाथे जोङो खौसे जानानै जुदि बेखौ मोनसेयावनो जुदि लायाबा जोङो खौसे जानानै बुङाब्ला जोङो बिदिनो थांबाय थागोन आरो जेसेबां बर' हारि खौसे जा होनबाबो जोंनो मेथाइआव रोजाबो नालाय आंबो रोजाबो बर' खौसे सोदोबा गोजाम जालांबाय गुबुन सोदोब दङ नामा खुगायावल' जों खौसे गोसोआ गुबुन फारसे खुगायाव लोगो बेरे मोदै सोबदोंसै बर' हारिनि गोजा थै होननाय बायदि बिदिनो खुगायावल' बुंनानै उनफारसे जेबो खालामा ओंखायनो जोङो गासै मेथाइ खनगिरि बे जोंनि गासै आर्टिस्टफोरखौ मोसाखावरियानो जा खनगिरियानो जा दामगिरियानो जा बिथांमोनखौ जाहाथे गावनि अरिजिनखौ जुदि फोथांना लाखिनो हायाबा नोङो खुनु दिन मालायनिजों नोङो जौगाहोनो आरो सिनायथि होनो हानाय नङा बेखायनो जोंनि बिकृत जानायफोरखौ जे जोङो बेखौ जोङो सुद्रायनो थाखाय बेखौ होबथानो थाखाय फोसाबनो थाखाय जोङो सिनसियार जानांसिगौ जोङो खौसे जानांगौ।